हेलौ राइस नोंथांमोन नै आङो दा क'क्राझार CHD अफिसाव दंफैयो नोंथांमोनहा नायदो नै CHD अफिसा बेनो नै आं जिरायना दंफैयो CHD अफिसारा गैया सारा मिटिंआव दंहैयोनो बेखायनो नेबाय थादों राइस नोंथांमोन नै काजलगावआव CM/AA नि चेक लांनो फैग्राफोर नायदो नै स्टेजआव मानसिफ्रा बेसे बुरजा राइस नोंथांमोनहा नायफालांनो हागोन बेसे बुरजा दं मानसिफ्रा राइस नोंथांमोन चेकनि लिस्टआव आंहाबो दं नालाय बेनिखायनो आंबो चेक लांनो फैदों नै राइस नोंथांमोन लाइनाव गसंबाय चेक नाजावनो थाखाय माने आखरजोंसो नालाय गावनि गाव आखर वेसै लाइन गसंबाय राइस नोंथांमोन नायदो बेसे बुरजा दं नै दिनै आंहा रायमना फरेस्ट अफिसाव फैदों राइस नोंथांमोन रायमना फरेस्ट अफिसाव एसे खामानि दं बेनिखायनो फरेस्ट अफिसाव फैदों सिनारिफ्रा बिराद स्टेन्डार्ड राइस नोंथांमोन नायदो बरिया नुखादों